2021-2022 मायथाइनि थाखाय बेंटल कलेजाव बर' बिफाननि MA कर्सनि थाखाय 16 अक्ट'निफ्राय 30 अक्ट'सिम अनलाइन एडमिशन लानाय जागोन। बांसिन मिथिनो थाखाय कलेजनि वेबसाइटआव www.bentolcollege.ac.in नायनो हागोन। मुं थिसननो थाखाय 450 फिस होनानै बे फर्मखौ फिलआप खालामनो हागोन। सीट केपासिटिया बर'आव 30 आरो इंराजियाव 30 थिसननाय जागोन। हस्टेलाव थानायनि सुबिदा दं कलेजाव। मुं थिसननायनि बेसेना बोसोरसेनि थाखाय 16,000 रां जागोन। जोंनि बेंटल कलेजनि फ्राय साफ्रोमनिसिमबो गोजोननाय हरनाय जाबाय। दा जोङो बे 2021 and 22 बे सेसननि थाखाय जोंनि इंलिश डिपार्टमेंट आरो बर' डिपार्टमेंटआव MA कर्सनि एडमिशन अनलाइन एडमिशना सोलिसिगोन गाबोननिफ्राय। गाबोन 16 अक्ट' सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'सिम सोलिगोन। दा बेखौ जोंनि www.bentolcollege.ac.in बे माबा वेबसाइटआव थांनानै खुलियोब्ला माने बे बेंटल कलेजनि जि MA नि जि एडमिशननि जि फर्म बेखौ मोननो हागोन। दा बेवहाय 450 माने फिस होनानै बे फर्मखौ एप्लाइ खालामनो हागोन। पार्सेन्टेजनि क्राइटेरियाखौ एसेबां होनाय जायाखै। दा जिहेतु देग्लायनि थाखाय रिजाल्टफ्रा खुनु थिग जायाखै, मार्कशीटआबो मोनजोबाखै। दा 4th सेमिस्टारनि जि BA नि जि मार्कशीट बिनि सायावनो जोङो बेस खालामनानै देग्लायनि एडमिशननि प्रसेसखौ जों खालामनांगोन। नाथाय जोंहा मोनसे इउनिभार्सिटिनिफ्राय इन्सट्राक्सन दङ जे जोङो अफलाइन मोनसे एडमिशन एन्ट्रेन्स एग्जाम लिरनांगोन। सीट केपासिटिया जोङो 30 लागोन मोननैयाव। इंलिसाव 30, बर'आव 30। दाथ' ओरैनो गथ'फ्रा सोरबा जुदि गोजाननि गथ'फोर दङब्ला हस्टेल दङ हिन्जावसाफोरनि थाखाय, आरो हौवासाफोरनि थाखायबो हस्टेल दङ, बयस हस्टेल आरो गार्ल्स हस्टेल मोननैबो दं। एडमिशन फिसाथ' जोंहा 16,000 थांगोन बोसोरसेनि थाखाय। 16,000। ओमफ्राय गथ'फ्रा माने बेखौ एडमिशननि थाखाय जोङो बे जि एन्ट्रेन्स एग्जाम बिनि सायाव बिनि रिजाल्टखौ लानानैसो जों एडमिशनखौ होगोन। एडमिशना अफलाइन जागोन नोङो अनलाइन एप्लाइ खालामखांनायनि उनाव जोङो अफलाइन लानोसै। बे एन्ट्रेन्सनि उनाव अफलाइन फैनांगोन।